বাক্যা তিনি চিনি মান্দাই মন্ডলনি যে পার্টি অফিস মান্দাই বাজারনি যে সগি রেজাংমানি বিশেষ খাই ওরা সকমানি বংনি গাইসানি বংনি লক্ষ্য চিনি তিনি ভারতীয় জনতা পার্টি না হামজাগি ফাইনাই রক চিনি গাইছে জয়निं प्रग्राम दङ कायरा एडिसि विलेज ओ कायरा एडिसि विलेज जों जखन जयनिं खायनानै थांबायखा आरो चिनि जत कार्यकर्तारा आ समयनो बरक नायै चिनि मानदानि जे पार्टी अफिस तिनि बरक हर नाय रके जों जतन साइमागा तिप्रा मथानि दिनै जिनि बुमुं जे नाय दंनाय एबं तिप्रा मथानि जे पार्टी खायनाय रक आबोन बागै आं सानामो जों ओ पार्टी अफिस जेफोर सग आ जागाव गोबां माव गानानै आमथानि बरकबो दङ किन्तु केबो फानो बनो माना खायनानै अंग खालायनानै आबो केबो सालायलिया जों बाहाके ओ बाहाके दिनै जों दिनै राजनीति खालाय मालायनाय जों दफाना हामजागुनि सालायो जतना राजाना हामजागुनि सालायो किन्तु राजाना हामजागुन प्रमाण जोंबो भारतीय जनता पार्टी एंगै सरकार फाइमेनि परे सिनि राजानि बुंगै एयारपोर्ट स्रामका बिनि आसायमा सालो जों दिनै बन्द मानिखा हाय हिनि जों प्रत्येक बोसोर आसायमानि बिन सालो जों खमला रय बन्द खुलमुयाफोराव दिनै नायनायनि सिनि महाराजा वीर विक्रमनि फटो थांजानि जे मारि होनाय र बाबो दिनै बिनि थागो न दिनै सगै खिबका अब त थांजानि मारि आबोनि बागै सानामो जोंगो दिनै जारा अबाहाय सामुं सिद्रा दाङि दंनाय रक अबाहाय दिनै अबाहाय बरक दिनै जोंनो हैरानि खाय दंनाय रक प्लास गायसा आं दाबि मा खायनाय अ जागा किसु आगिनि सरकारनि बा सिपिएमनि जारा मदद खाय दंनाय पुलिस प्रशासन इंगैब खरनै मारो मानजाखा बंनि बुसकांगो अ पुलिसनि बुसकांगो पार्टी अफिसनि दुइटासिनि गडरेजनि आलमारि दङ प्राय 20-25 टा चेयर दङ डाइनिं दङ पुरा माने दिखलाय अरन फैन हयते जत माने जमन जतन बय नष्ट खायै जतन सगैर बाक्या पुलिस प्रशासन जों फाइमेनि परे आफर नुफाया पुलिस प्रशासन साव आबो आं साइमिया नुगियानि साव निश्चय बिनि बुसकांगै दङ आबोन बागै मा साव अम हागे जों दिनै थांजा नि जे सानायनो आं सानामो जोंगो बबनो सानजा होनबर तिब्रा सानो बय तो याबद थांजा दिनै जे बारसिनि जयनिं प्रग्राम आरबो केबेना हानि 15-20 जना थांगा दा सेंतलां लायै किन्तु पुलिस प्रशासन दङ बरक जोंनो बंनि हेल्प बाय बंनि साहाय्य बाय जों जतना आराम खान फायलायका फाय माननाय पार्टी बिसो फायमेले दिनै सिनि पार्टी अफिस जे पार्टीनि जे तांनक अब दिनै हरिखा अब बेलाय जाया लगी प्लास